बे 51 बोसोरिया जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे कनफारेन्सखौ खुंनो थाखाय जोङो थांनाय एप्रिल दाननि 29 एप्रिलाव मोनसे बानजाय आफाद दानानै होदोंमोन आरो बे दानाय समनिफ्रायनो जोङो बानजाय आफादनि बिबानगिरि हिसाबै जोबोर गोख्रोङै माने बे कनफारेन्सखौ खुंफुंलांनो हागोन होननानै जोङो बिबानखौ लाबाय आरो बिदिनो जों मावबोगासिनो दङ। बे कनफारेन्सनि थाखाय जोङो 80 लाखसनि मोनसे बाजेट खालामना लादों। तारिखखौ बुंग्रो बे कनफारेन्सआ जानुवारि मासनि 2000 2019 जानुवारिनि 7, 8, 9 सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय जागोन। बेहाय 80 लाखसनि मोनसे बाजेट खालामनाय जादों आरो बेहाय जोङो 35टा साब कमिटि दानाय जादों आरो बे साब कमिटिफोरा गावबा गाव खामानिफोरखौ मावगासिनो दङ आरो जों मेइन कमिटियाव थानानै आथिखालसिम जिखिनि खामानि मावदों जों सानदों बेखौ जोङो जेरैखि जाया मोजाङै खुंफुंलांनो हागोन होननानै जोङो मिजिं थिदों आरोखि। बेसेबांसो जौखोन्दोआ खामानि आगबारायदों दा? आथिखालाव मथा मथि 40% खामानि आगबारिबाय। नै डिसेम्बर दानाव जोङो मथा मथि 80% खामानि माने कमप्लिट खालामगोन डिसेम्बराव। ओमफ्राय बाखि जि सम दङ बेखिनिखौ जों कमप्लिट खालामजोबनो हागोन आरोखि। आरसिनिफ्राय बेबायदि हाबाफारि मा थागोन कनफारेन्सआव मा सानदों नोंथांमोना? बे कनफारेन्सआव मेइनलि जोङो ओरैबायदिखौ सानदों जोंना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बुंनाय बायदियै जे बेहाय 7,000 डेलिगेट्स गेदारिं जागोन आरो बे जोंनि थांखिया जाहैबाय जिखिनि डेलिगेट्स फैगोन गोजाननिफ्राय फैगोन गासै डेलिगेट्स बिथांमोनखौ जोङो मोजाङै माने बरायनो थाखाय जोङो 12 बाथौ आश्रमाव माने डेलिगेट हाउस माने बे थानाय जायगाखौ बानायदों आरो बेहायनो जानाय लोंनाय जागोन आरो बेहाय जोङो बे कनफारेन्सआव जोंनि खाथियाव थानाय भुटान हादोरनिफ्राय माखासे कालसारेल ग्रुपखौ लिंहरगोन आरो बिथांमोननिफ्राय जोङो माखासे माने VIP लिंहरनाय खोथाखौ सानदों। बेनिफ्राय जों मिथिनो मोनदों नेपालनिफ्रायबो फैगोन। बेनिफ्राय ओरै त्रिपुरानिफ्रायबो फैगोन। बे गासै जायफोर जोंनि बे कनफारेन्सआव आलासिफोर फैगोन जों गासैखौबो माने एसेबो थारमाने सुलुङा जाहाथे थालाङा मोजाङै जोङो बरायनो थाखाय जों थाग थियारि जानानै दङ। एगजिबिसनफोरबो थागोन? एगजिबिसन थागोन, बुक एगजिबिसन, मार्केटिं थागोन। बेनिफ्राय एगजिबिसन हलाव माखासे माने गोदान जों माखासे प्लेनिं खालामदों जेरैबायदि बेहाय बेलेगाव नुनो मोनाखै खिन्थु जों बेहाय खाथि खालानि माखासे जोंना बेहाय दङ भुटाननि माखासे माने फक माने बेसिसनि माखासे डेन्सखौ लाबोनानै जोङो जोंनि बर'नि जिथु बर' मोसानाय आरो गंगार मोसानाय मिक्स खालामनानै जों मोनसे मोसानायनि खोथाखौ सानबाय थादों आरोखि। मोनसे माने जिथुके इन्ड' भुटान मोनसे फ्रेन्डशिप माने जोंना जागासिनो दंखायो। बेखायनो बे बर' आरो गंगार मोसानानै जोंनि फ्रेन्डशिपखौ एसे मोजाङै खालामबावनायनि खोथाखौ जों सिन्था खालामबाय थादों आरोखि। आलासिफोर बिदि बे आलासि हिसाबै जोङो आरसिनिफ्राय जोङो प्रपस हरदों जे प्रेसिडेन्ट नङाबा भाइस प्रेसिडेन्ट बिथां सानैनि भितराव जिखुनु सासे जोंनो नांगौ होननानै मानि इण्डियानि प्रेसिडेन्ट बा भाइस प्रेसिडेन्ट। चिफ मिनिस्टार थागोन। बेनिफ्राय जिखिनि माने स्मल स्टेट डिमान्ड कमिटि जिथु माबा दङ लिडारफोर दङ बे लिडारफ्रा गासिबो फैजोबगोन होनना बुंदों आरो बेहायनो बे स्मल स्टेट डिमान्ड कमिटि जिथु कमिटि दङ बे कमिटिनि एक्जिकिउटिभ मिटिङा जोंनिया बे कनफारेन्सआव जाफैगोन होनना बुंदों आरोखि। आरसिनि कनभेनर जानानै बेखौनो खावलायनो नागिरो जे बे कनफारेन्सआव गासैबो खना खनला थानाय गासैबो बर' रायजोफोरा फैनानै बर' फरायसाजों लोगोसे रायजोफोरा फैनानै जोंखौ सहजग खालामफैनांगौ आरो जोंखौ मदद होफैनांगौ। जों गासैखौबो बरायनो थाखाय थाग थियारि जानानै दङ। थेंक इउ।